डायबेटिस बेरामिफोरा थाइजौखौ जानायनिफ्राय जानगाराव थानांनाय नंला। थाइजौनि बोथोरा सौफैबाय आरो सुबुंफोरा थाइजौखौ जानानै आबुङै रंजागासिनो दं। बेजों लोगोसे डायबेटिस बायदि बेरामफोरखौ थाइजौखौ जायैनि बोसोन होनाय जायो। थाइजौ, जाय मिथिंगायारि सिनि, फाइबार आरो एन्टिअक्सिडेन्टजों बुंफबनाय। बेनि थाखायनो थाइजौआ डायबेटिस बेरामिफोरनि थाखाय खहागोनां जानो हागौ। थाइजौखौ एसेल' बिबांनि जानाया खहागोनां नङा। सानसेयाव 75 ग्रामनिफ्राय 80 ग्रामसो थाइजौ जायोब्ला सावस्रिनि जेबो खहा जाया। बबेखानि, जुदि थाइजौखौ खेबसेयैनो गोबां बिबांनि जायोब्ला बियो हरखाबै ब्लाड सुगारनि थाखोखौ बांहोनो हागौ। थाइजौखौ थि समाव जानाया गोनां, मानोना बेखौ गोरोन्थि समाव जानाया नोंथांनि जेंनाखौ बांहोनो हागौ। सानाव एबा फुङाव थाइजौ जायोब्ला देहाया थाइजौखौ हजम खालामनो थोजासे सम मोनो। बेनिखायनो थाइजौखौ सानाव एबा फुङाव जानांगौ। बेराफारसेथिं हरनि समाव थाइजौखौ जाब्ला ब्लाड सुगारनि थाखोआव गोहोम गोग्लैनो हागौ। थाइजौखौ फाइबार गोनां आदारजों जानाया मोजां। बेनिखायनो थाइजौखौ बादाम, दही एबा अटसजों जानांगौ। बेयो थाइजौनि ग्लाइसेमिक गोहोखौ बाङाइ खालामनो हागौ। थाइजौजों जाग्रा आदार दिहुननायफोरखौ जानायनिफ्राय गोजानाव थानांगौ, मानोना बेफोरो सावस्रियाव गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ। पेकिं खालामनाय थाइजौनि रोसि, जाम एबा केन्डिखौ जानो नाङा, मानोना बेवहाय गोबां बिबांनि सिनि थायो, जाय ब्लाड सुगारनि थाखोखौ बांहोनो हागौ। आंगो खोनासंगिरि नोंथांमोन, बेयाव होनाय फोरमायथिया नखरारि राहा आरो सरासनस्रा गियाननि सायाव बिथा खालामनाय। बेखौ नाजावनायनि सिगां अन्नानै फाहामारिनि सुबुरुन ला।